Orang udah mana kalau video mana ni apa? Hello लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जों दिनै ना बोननो फैदों आरो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जायगाया जोबोद मोजां जोबोद समायना आरो ना चाइना बर्डार लोगोफोर दैमायाव आरो ना जों ना बोनगोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नि सिनारिफोरखौ जायगाफोरखौ मा खायो नै बोरसिया नै जों गिदिर आइसरा गाबोननो जोङो गिदिर गिदिर मोनथारो 15-20 केजि जानाय बोरसियानो नै सेरेबा ओरैजाय नै सेरेब नामा लोगोफोर बैसोर साथामानो जोंनिनो लोगो आरोना माने बिसोरो जोंखौ गारनानै सिगां फैग्रोनानै ना बोनफैग्रोदो आरोना ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो बोनानै खोन्थाबाय नै माबोरै नुयो जोबोद गोजानाव दं आरोना बिसोरो जोंनिफ्राय केमेराया मोजां नुवाना बारा मोजां नुवा बारा सिनाय नागिरा आरोना दाम खमनि मबाइल नालाय लोगोफोर नै आंनि बेक साइडआव नायबानो जाबाय जोबोद समायना माखासे लोगोफोरा माने फटक सेलफि लालागासिनो आरोना नोंथांमोनाबो नायबानो जाबाय सिनारिफोरा माबोरै ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर जायगाखौ माबायदि चाइना बर्डार चाइना रिभार लोगोफोर बे दैमायानो जोंनि आसामाव ब्रह्मपुत्र जानानै फैयो आरोना लोगोफोर नै जोंबो दायो थांगासिनो आरोना ना बोननो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो भिडिअखौ माबोरै मोन्दों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर नै लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय जोंना आदाया जायगाखौ नायदो आरोना बबे साइडआव ना मोनथावना बबे साइडआव बोनबा आराम जागोन जायगाखौ नायदों नोंथांमोनाबो जायगाखौ नायबानो जाबाय आरोना नै जोबोद मोजां आरोना जायगाया दैयाथ' गोथां जि गावनि महरखौ नुफैलायो आरोना दैयाव ओरैबायदि मोजां दैया बालाबारिनि बुंनो थाङोब्ला बे जायगायाव माने शुटिं लानो मोजां आरोना जोबोद मोजां लोगोफोर दायो जोङो आटाखौ गल खालामबाय आरोना लोगोफोरनि ना बोननो थाखाय कालाराबो जोंना बेफोरबायदि बिदिसो आरोना गोथां गोमो रं आरोना गोमो नै नायबानो जाबाय जोंना आदायानि आर्मि टफि गाननाय आदाया जाबाय जुनायनि ओमफ्राय सासे आदाया जाबाय गहपुरनि आरोना लोगोफोर जोङो चाइना बर्डारावनो जमा लोगो मोननाय माने दिनै सानडे नालाय सानडेआव खामानि गैया बेनिखायनो ना बोनदों आरोना जोङो ना बोननो फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै जायगाखौ जोबोद मोजां जायगायानो खुवा खुबाय थानाय आरोना ओरैबायदि गोजाङो आरो बिदैया ओरैबायदि गुसु आरोना ओरैबायदि थान्दा मोनसे साफायखांबायरा ओरै हायना बुब्रा दैया नै बरिया माथो Rara, biar mana dong le? Indo, siang di mana? सामब्राम खावदो बानलु खावदो
Lo không? Ê, nó kêu ăn lên đi, nó tập rồi. Elo mana ini ya? लोगोफोर ओइ आरोना चाइना बर्डार ओमफ्राय बरफ आरोना लोगोफोरनि बोना खोन्थानो लोगोफोर बे थांनोबा खमसे खम 15 दिनसो नांगौ आरोना नै लोगोफोर बरफ गोजा आरोना केमेरा बारा मोजां नङा नालाय नुवासै लोगोफोर बरफ गोजा आरोना नै ओरैबायदि गोजौ लोगोफोर मबाइलावसो बारा मोजाङै नुवा आरोना दाम खमनि मबाइल नालाय ओमफ्राय दायो आं लोगोफोर ओइ गोजौआव थांगासिनो दं आरोना